बिदि होननानै हिनजावखौ नांगौ जोंनो जेरावखि थाया मानो हिनजाव मोनबासो जों गासिबो सल्भ जाजोबगोन आरो लायनायनि सिगाङावनो जोङो फोथाया जोङो हरग्रानि खोथाखौबो मानिया जासे हरग्रायाथ' नायनानै खिन्थिग्राया हरबाबो बिसोरबा जर जुलुम हरमारगोन ना मामारगोन बेयाव मोनसे डाउट जानानै जोङो गिबियावनो लोगोफोर बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर दायोथ' नोंथांमोना नुबोगासिनो दङ ससियेल मिडियायाव सोरनि थाखाय आरो मानि थाखाय दावराव जाबोगासिनो दङ आरो जालांबायबो थादों आरोना लोगोफोर दिनैसिम जोबनो थाखाय। थ' लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासैनो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांथिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नाय स्किप खालामनाङा। थ' दे बिदिब्ला नायलांदो। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों। थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं सिदानो मेन टपिकआव फैनोसै आरोना लोगोफोर। स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम लानानै माने हिन्जाव गोदानखौ नायनो थांनायनिफ्राय दिनै खारनायसिम नैबे बिथां माने दरा गोदाननि बिमानै जानायानो भिडिअखौ होदोंमोन बा आपल'ड खालामदोंमोन। थ' दिनैनि बिथाङा फिन खेबसे हिन्जाव गोदान हाबा जाखांनानै 6 दिननि उनाव खारनाय बिथांनि बागै बिथाङा फिन खेबसे दिनै रिप्लाइ होदों आरोना लोगोफोर बै खैना गोदाननि बागै मा कारननि थाखाय माबोरै बिथांखौ लायखो बा बोरै खारनो मोनखो आरो दिनै खारखांनायनि उनाव बिथाङा मा खालामलांखो न'खरावहाय बेखौ लानानै दिनै बै हौवा गोदान बा दरानि बिमानै जानाय बा आनैयाहाय बिथां बै हिन्जाव गोदान खारनायनि बागै गोनां बिबुंथि होलांदों। नोंथांमोना जोबजासिम बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंलां बिथाङा थारैनो मा बाथ्राखौ लानानै दिनै फिन खेबसे बिथांनिसिम रिप्लाइ होखो आरोना लोगोफोर। थ' नायलांदो बिदिब्ला। दिनैनि बे भिडिअखौ लामनायनि जाहोनानो जाबाय आं दाखालिनिफ्राय माने हिन्जाव खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों। जाय हिन्जावा दिनै 6 दिनावनो खारदो नंखाय माने बानसावदो आरोना बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय। बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा बानसावनायसो आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो बेबो गासिबो नंखाय। आरो जोङो बेखौ बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोना फैया बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन। गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन। देलाय होनायाबो आंनोमोन आसान गानहोनायाबो आंनोमोन। आं हौवा गोदाननि बिमानै जायो। दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय एसेबां गोहो दं नोंहा रानि। आरो नोंदि बै रायजो राजानि सिगाङाव नै मंगलसुत्रआबो बेनो आसानाबो बेनो होननानै नोंदि थगायदो। आसानाथ' बे नंथारा आं बायनाया आसानखौ आंल'सो बायदो नोंनो आं गानहोदो पुरा प्रुफ दं आरो आं प्रुफ होनो हायो। आंथ' भिडिअ'आवनो होखादो दाखालिनो आसानबो खुना गालांदो मंगलसुत्रबो खुना गालांदो होनना अबे दखाननिफ्राय बायब्रबना लाबोना खोन्थिखो नोंलाय। बाबा हिन्जाव मानसि जाना एसेबो लाजिनाय मोनासै। ओइ रानि मानिनो गोनां आरो नोंनिबो फालायाव फैगोन नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन खैदिन जागोन नोङो मानसिखौ थगायनानै। हाबा जानो गोसो गैयैखौ रावबो जबरदस्ति लाबोनो हाया। आरो नों जिबायदि मोसादो जिबायदि रंजादो नोंनियाव दस' दुखु होननायानो थोबसेबो गैयामोन। नों थोबसेबो जों हिन्जाव मानसि जाना नों जोंनोबोथ' फोरमायनो हायोमोन आब' आंहा गोसो थोनाय दं आंहा मोजां मोननाय दं आं जानो हाया बिदिना नोंथ' बुंनो हायोमोन। मा प्लेनिंआव फैखो साननैसोल' 6 दिनावनो बोरै खारखो नोङो जेनेबा बुंनाय नों इखो नों अबे खनायाव दङ अबेयाव थाखुमाना दङ अबेयाव थाखुमाना नों भिडिअ होबाय थादो। नोंहा बिमा बिफा नोंहा न'खर दंना गैया न'खराव फैना बुं जों रायजोबलायगोन जोंनोथ' नोंखौ नांला होननानै बुंखादो आरो लाबोखायाबो। आरो नों फैसाखौ लाङाखै होननायाबो इयो गासिबो नंखाय। नों फैसाखौ लानानै थांखादो गासिबो नंखाय फैसाखौ नों लानानै थांदो। आरो दि मैया हौवाखौ जिबायदि भाइरेल खालामबाय जिबायदि नंखाय बाथ्रा बुंना हौवाखौ 45 होनना बुंबाय दिनै माथो नुबायानोलाय हो दिनै क्लियार खोन्थिना होबायानो माथो आङो। बिमायनिसाय भागिनाङा देरसिन जानो हायो नामा सोरबा बेफोरथ' गासिबो नंखायजोबसोना। आरो सैथोआ ओंखारगोन सैथोआ ओंखारनांखागोन रायजो राजा नोंथांमोनाबो सैथोखौ नुगोन। दिनै हिन्जाव मानसियानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै 6 दिनावनो जुदि फैसानै हाबानि उसुरगाखौबो लाना थांनो हादोंबा बेलाय नंखाय बाथ्राखौ फोसावनो हाखागोनखा मानिनो गोनां आरो रायजोफोर। ओंखायनोथ' दानि जुगाव
हाबा लानायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा आरो हाबा हिनजाव गोदान लायनो थांनाय टाइमाव रावबो आधार कार्ड सार्टिफिकेट नायनानै रावबो हाबा लाया आरो बै न'खरनियाबो मानो खोन्थादिया बे खोथाखौ मानो न'खरनिया खोन्थादिया बिमादै मोना मानो खोन्थादिया गासिबो दाया इसोरनिनो न'खरनिनो जागोन दिनै जोंखौल' दाय होबा जाया केस होगोन माबा होगोन इदि होननानै हिनजावखौ नांगौ जोंनो जेरावखि थाया मानो हिनजाव मोनबासो जों गासिबो सल्भ जाजोबगोन आरो A few moments later बेबायदि माबा मोनसे सिख्ला गथ' एसे मोजां मोननाय माबा मोनसे भेजाल बेमेजालिया थाखायो निस्सय बयनियावबो अब्लाबो जोङो हाबा लाखांनायनि उनाव बेफोर भेजाला जोबलाङो बेलेगनिखौबो जों नुयो जोंनियाबो बेबायदि मोनसे जालांगोन होनना मोनसे आसामोन आरो लायनायनि सिगाङावनो जोङो फोथाया जोङो हरग्रानि खोथाखौबो मानिया जासे हरग्रायाथ' नायनानै खिन्थिग्राया हरबाबो बिसोरबा जर जुलुम हरमारगोन ना मामारगोन बेयाव मोनसे दाउट जानानै जोङो सवालिनिफ्राय स्पस्ट' गोसो गोरबोनिफ्राय खोथा मोनाबा आं लायनो होआना आंनो निजा बिमाया आं बादा होनानै बेसे गोबाव दोनाखैबा बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय थारैनो नोंथांमोना हमदांनो हाखाबाय बा मोनथिलांखाबाय आरो बिथां आनैयाबो नोंथांमोननि सेराव गुवारैनो बुंफोरथिनानै होबाय थारैनो बिथांजोआ माने हिन्जाव गोदाना हाबा जाखांनानै 6 दिननि उनाव खारलांनायनि गेजेरावहाय बिथाङा दिनै न'खराव हौवा गोदाननि न'खरावहाय मा जाथायखौ खालामलांखो बेजोंनो लोगोसे बिथाङा दिनै ससियेल मिडियानि दारै आरो मा बाथ्राखौ लानानै बोनसावखो बै खैना गोदानाहाय नङा होमब्ला लोगोफोर बिथांनो थारैनो आनैयाहाय नोंथांमोननि सेराव गुवारै खेंफोरथिनानै होबाय बेजोंनो लोगोसे मैयानि प्रेस मिटआवहाय ससियेल मिडियानि दारै जिहेतु बुंदों बिथां दरानि बिमाय जानाय होननानै बुंदों आरोना लोगोफोर दरानि बिमायजों आरो जिहेतु नैबे दिनैनि आनै माने दरानि बिमानै जानाय बिथां सानैनि जिहेतु बाथ्राखौ मोनसे खालामनानै जुदि नायोब्ला गोरोबनाय मोनाखै होननानै आं सानदों आरोना लोगोफोर माने दिनै नैबे आनैयाहाय एसे आलदा बुंदों आरो बै मैयानि जितु दरानि बिमाय बा आमाया एसे आलदा बुंदों माने हाबा जानायनि सिगां बै हिन्जाव गोदानखौहाय एसे थाल मोनदोंमोन बेनि खारनावनो जों सप्तासे दोनथ'नाय जादोंमोन बेफोरबायदि बाथ्राखौहाय बिथां मैयानि जितु ससियेल मिडियानि गेजेराव भिडिअ होनाय बेयाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बबे मोनसे बाथ्राखौहाय सैथो सानो बै हिन्जाव गोदान लाहानि जितु हिन्जावसाया बुंनाय बाथ्राखौ सैथो सानो ना नैबे हौवासाया लाहानिफ्राय बुंनाय बाथ्राखौहाय सैथो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो अलरेडि खाथि खालानि मानसिफ्राथ' मोनथिखागोन नङा होमबा आरो सानसे नङा सानसे नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना नायखागोन जुदि नायनानै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला मेन जाथाया मा नोंथांमोना अननानै प्लिज कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्ला जाबाय जाहाथे बयबो ससियेल मिडियानि सुबुंफोराहाय रायजो राजाफोरा होंगो दोंगो जाया गोरोन्थिया सोरनि नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा आरो नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायावहाय शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे हिन्जाव लांगोननि आरो हौवा लांगोननि न'खरनिफ्रायबो आं निमाहा बिबाय मानो होननानै बुङोबा रायजोफ्रा नैबे मोनसे भिडिअखौहाय नायनानै गोबाङानो क्लियारिफिकेसनखौ लुबैदों आरोना लोगोफोर थारैनो मेन जाथाया मा थांनाय हिन्जावखौ नायनो थांनायनिफ्राय जोबनायसिम दिनै खारनायसिम लानानै बिथां आनैयानोहाय माने हौवा लांगोननि न'खरनिफ्रायनो नैबे मोनसे भिडिअखौहाय आपल'ड खालामनाय जादोंमोन ना लोगोफोर नङा होमब्ला लोगोफोर आंबो सानो थ' बिथांमोना दिनै न'खर मोननैखौबो लानानै फिन खेबसे रायजोफोरनि गेजेराव बा ससियेल मिडियानि दारैबो मोजाङै खेंफोरथिनानै होगोन बा क्लियारिफिकेसनखौ लाबोफिनगोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर नङाब्ला बिथिंबो नङा दायाहाय गुलुं गुजुं जानानै थागोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा फिन खेबसे बुंबावबाय आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला फिन खेबसे निमाहा बिबावबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय